Masanya sih ya. Video polisi deh. Itu utang. Hal-hal masuk di jabo. Mau ada kisi rakin. Rakibo. Dango tuh itu sap. Dango tuh nala kayak kabo nuaru. Paibo na. Kabo paru, kintu poisa nai je. Poisa udah lagi bona. Maklum aku laki lo melala. Nih, bis bazi mana laki bay malai nih. Arna ini bibo bis nih, labau skin nama bis lagi. Dango tuh tasty hole na. Tasty hole hoy. Gimana itu dango? Kintu কি করি? সব মরিলে নাকি ও? नाजों सबायजों संसै लोगोफोर नै ओंखामाबो जा बुरजा संखाबाय दो गिदिराव दोसे अराव नै अराव नङाबानो जाया नै जोंना नानि ओंख्रि संदों दे एरद' नाय गुफुर गावदांदां नालाय नै संनोबो गोरोंथार दे आलुआ होजासिगोन दा नै गोथाव संथारदोंहाय गथ'आ गोथाव जाथारगोन बायदि मोनदां नै आयंबो फैदों जोंनाव हा भिडिअ खालामदों आयं नङा आंहा भिडिअसो खालामहैनो नागिरदों हाय गाइस नै जोंना गावदाङा जि बुरजा थोरसि सुदों नै आयौ नै बाव कुकार साराय नै बाव नै बेसेबा बुरजा काप गिलास नै बाव बेसेबा बुरजा आयौ हनै नुदोंना नै साहा फुदुंनाय सारायानो गंथाम गंब्रैल'खा जोंना आरो ओरैबायदि बुरजा जाखायो माने मिस्थिफोर ओंखाम जायो नालाय एसे नालाय नानि नायबार एथ' अन्थ'बाथ' गथ'आनो जि गुफुर गावदांदां मानसियानो थोरसि सुनांबाय नै थोरसियाव नै थांबा गिजागोन साराय खिबुजों थारा बाबाय नोंखौ अबेनोबा दिस्टार्ब खालामना रानथारजोबसै सुरा थाबथा मोजां हामदों थोरसि सुनांदों